victims family को दर्ज आरो खस्थ' खालामथ'नो थानो थाखाय जों खावलायदों। डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै सिएम सार बिथाङा फोरमायथिदों। आफा नङाब्ला जों बोरै थांना थाबावनो? नों दागाब आइसना दागाबसै। जोङो नेनानै थायो, फिसाफोरखौ आसा खालायनानै थायो माला गबोगोन। आसामनि चिफ मिनिस्टारजों जों खेबसे सावरायनानै जों दिनै मा रिजाल्ट मोनखो आरो दिनै बिथाङा जोंनो मा होनो नागिरखो। आंहाथ' सासेया जेलाव गान्दा बसुमतारी आरो सासेया हाथारनानै थांजानाय एनडिबिमोन आंनि फिसालाया दिनै मुंख्लं जानानै थांबाय। दिनै आसा खालायबाबो फिसा गिदिरखौ मोना, दिनै सासेखौबो आसा खालायबाबो बिनि फैसाखौबो मोना। बारे बारे मानो मिथिङाव ओंखारबाय थानांगौ सार? दिनै जोंहा बेसेबां खस्थ', आंथ' हेन्डिकेपसो सार। मार्डारनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो। जोंहाथ' रावबो गैया, बिबै आरो फिसौल'। जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, एसे खस्थ'यै जाबोयो जोङो। जाय बिटिआर सरकार सलायदों दिनै बिथांमोना दिनै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांनाय 30 बोसोरनि दावहा नांनायाव जुदि जिउ होलांनाय बिथांमोननि थैनायनि मुङाव दिनै जोङो 3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों साराय बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै। जों दा मा मावनानै जानो? जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, फिसाफोरखौ आसा खालायबाबो गैया, जों फिसाफोरखौ नायनो लुगैबाबो गैला, रावबो गैया। जोंहाथ' रावबो गैया, बिबै आरो फिसौल'। जों आयै, आफाया माब्ला गगोन? माब्ला गगोनथाय मिथि रोंलिया। आफा नङाब्ला जों बोरै थांना थाबावनो? बै मासाव मोनगोन बै मासाव मोनगोन होननानै जों खोनायो। माब्लाबानि समाव जों एसे गोजोननाय मोनो, नेक्स्ट आर फैयो, मासा थाङो, आसा खालामोसो खालामो, ओरैनो फैयो ओरैनो थाङो मासा। डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै सिएम सार बिथाङा फोरमायथिदों। 676 जन रेभलिउसन होखांनायनि उनावहाय 620 मुंख्लं न'खरनो दिनै बिथाङा होनायनि बाथ्राखौ बुंदों। बे जेला एक्सरिजा रेभलिउसनखौ होखांनायनि उनावनो दिनै एक्सरिजाखौ होनायनि बाथ्राखौ दिनै बिथाङा होनाय लगे लगे दिनै जों गोजोनदों आरो बेखिनि बाथ्राखौनो दिनै जोंनि बाव शेयार खालामदों। 620 जनखौहाय हयथ' जानुवारि फेब्रुवारिनि गेजेराव दिनै सिएमआ बुंनाय बादिनो ज' मोनहैनो हागौ, बेखिनि बाथ्राखौ दिनै जों शेयार खालामदों। फेरेंगा सार, दिनै नोंसोरो मा खालामनो सानखो? दिनै जोंनि थाखाय माथो एसेबो गोजौ लेभेलाव माबा रायलायहैयाखै, जेबो सेस्टाखौनो खालामाखै। दा बिनिखायनो जोङो अननानै जोंखौ सारमोनहा, जेनेबा बिटिआर सरकारनि सारमोनहा जोंखौ अननानै थाबैनो जोंनो मुंख्लं न'खरफोरनो जोंनि मोननांगौ सुबिदाफोरखौ थाबैनो होयो। 18 डिसेम्बराव होनो बै बाराव डिक्लेयार होदोंमोन, दा नै नभेम्बर फैलायबाय आरो डिसेम्बर फैलायगौ, दिनै दासिमबो गदानो गैया खोथायानो। दिनै जोङो पाटगावफ्राव कमिउनिटि हलाव मिटिं जादों आरो एनडिबि मुंख्लं जानायफोरनि न'खर गारजेनफ्रा गासिबो फैजोबदों। दिनै मानो मुंख्लंनि थाखाय जोङो मानो आसा खालायबाबो फैसाया गैया आरो माखासे जेल जाग्राफोरनि थाखायबो दिनै दाबो बख'दिया दाबो। जोङो नेनानै थायो, फिसाफोरखौ आसा खालायनानै थायो माला गबोगोन माला फैगोन, जों आसा खालायनानै थायो फिसाफोरखौ। दिनै आंहाथ' सासेया जेलाव गान्दा बसुमतारी आरो सासेया हाथारनानै थांजानाय एनडिबिमोन आंनि फिसालाया दिनै मुंख्लं जानानै थांबाय। दिनै आसा खालायबाबो फिसा गिदिरखौ मोना, दिनै सासेखौबो आसा खालायबाबो बिनि फैसाखौबो मोना। जोङो न' बां फानजोबलांबाय, हा हु फानजोबलांबाय, थानो थाखाय जोंहा जेबो राहा गैया। गभर्नमेन्टआ जोंनो मानो जेबो राहाखौनो होआखिसै। साख्रि मोनगोन होनबाय, साख्रिनिबो थाबाय, लेखा रोङाबाबो मोनगोन होनबाय। जोङो गासिबो डकुमेन्टसखौ जमा हैनायाव जोंखौ मानो दा साख्रिबो गैया, जेबो गैया, जोंखौ फां दुनियासो खालायबाय जोङो। जों दा मा मावनानै जानो? जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, फिसाफोरखौ आसा खालायबाबो गैया, जों फिसाफोरखौ नायनो लुगैबाबो गैला, रावबो गैया। जोंहाथ' रावबो गैया, बिबै आरो फिसौल'। जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, एसे खस्थ'यै जाबोयो जोङो। इसोरनि अननायाव जोंनि फिसाफोरखौ गभर्नमेन्टफ्रा एसे बख'बा हामगौमोन, जोंबो आसा खालायनानै थायो। जों फिसाफोरखौ नुला नामा? जों फिसाफोरखौ नुवा, जोङो दल थैनानै थाङोबा फिसाफोरखौ बबाव नुबावनो जोंलाय? जोंखौ मानो अनजा? मन्थ्रिफ्रालाय जोंखौ मानो अनजा? जोंखौ अननांगौमोन। जोंखौ न' एनडिबिनि न'खराव फैसा हैगोन, न' लुनानै हैगोन होनदोंमोन, गैया दासिमबो नाया, फैसाबो गैया, न'बो गैया। जोंखौ मानो एफाग्राब खस्थ' होखो? जोंबो बिसोरजोंनो नांथाबनानै दङमोन, नांथाबनानै दंनायावनो जोंखौ मानो बिदि खालायखो? आं रनिता हाज'वारि, आङो
नैबे जोंनि पाटगाव कमिटि हलावहाय दिनै जोङो इनडिबि मुंख्लंफोरनि थाखाय दिनै जोङो मिटिं खुंदों दिनै 13 थारिखनि बेलायाव जों मिटिं खुंदों दिनै जोङो मानि थाखाय दिनै इनडिबिनि मानसिफोरा दिनै जों मुंख्लं न'खर बा 6 बाराव थानाय बा सारेन्डाराव थानाय दिनै जोङो मानो बार मिटिं खुंबाय थानो गोनां जाखो सार प्रमद बर' सारा जोंखौ मा खालामनो सानखो जोङो बेसेबां दिनै न' बां गारनानै न'खर संसार खामानि दामानि गारनानै दिनै जों हिनजाव मानसि जों मुंख्लं न'खरनि मानसि जों बारे मानो मिटिङाव ओंखारबाय थानांगौ सार दिनै जोंहा बेसेबां खस्थ' आंथ' हेन्डिकेपसो सार दिनै नुवाखै नामा सारा मानो अननाय गैयै अन्थाइ बिखा जाखो दिनै आरो फेरेंगा सार दिनै नोंसोरो मा खालामनो सानखो दिनै जोंनि थाखाय माथो एसेबो गोजौ लेभेलाव माबा रायलायहैयाखै जेबो सेस्टाखौनो खालामाखै जोंथ' दा नुनायाव खोनानायाव गासैबो जेबो गोनांथि खोथाखौनो जों खोनानो मोनाखै दा बिनिखायनो जोङो अननानै जोंखौ सारमोनहा जेनेबा बिटिआर सरकारनि सारमोनहा जोंखौ अननानै थाबैनो जोंनो मुंख्लं न'खरफोरनो जोंनि मोननांगौ सुबिदाफोरखौ थाबैनो होयो अननानै दिनैथ' नोंसोरो नै दा नभेम्बर डिसेम्बराव होनो बै बाराव डिक्लेयार होदोंमोन दा नै नभेम्बर फैलायबाय आरो डिसेम्बर फैलायगौ दिनै दासिमबो गदानो गैया खोथायानो दिनै मा खालामनो सानखो अननांगोन सार मानो एथ' अयनाय खालामनो सानखो आरो बेसे खस्थ' खालामनानै जाबावनांगौ जोंलाय जों नेयैनो आसा खालामहैनो दिनैसिम बे थाखाखौ दिनै बै मासाव मोनगोन होननानै जों खोनायो माब्लाबानि समाव जों एसे गोजोननाय मोनो नेक्स्ट आर फैयो मासा थाङो आसा खालामो ओरैनो फैयो ओरैनो थाङो मासा मोननोनो थाङा दा बिनिखायनो जोङो अननानै एसेबाबो अननानै जोंखौ नायसनदो बा हेल्प खालामदो अननानै बयबो जों मुंख्लं न'खर बा जों इनडिबिनि मानसिफोर गासैबो बयहाबो खस्थ' जारला दिनै हाजार मानसिया गाबनांदों मिनिनांदों दुखु जारलायाव सैनांदों सोरबा सातजारला रायजो जानांदों बेफोरखौ मानो नायसनाखै अनसायदो सार अननानै एसेबाबो जोंखौ हेल्प खालामदो आं बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।